हामबाय सिनी बेलबारि आरदि ब्लक जों 15टा बिसि दङ तै 4टा बिसि हिंगे बर एक माने बने काटे करिने को पियाबा 15टा एडिसि विलेज दमनि ते बेलबारि ब्लक अंडर और प्रत्येकटा विलेज कमिटी ने जेसिनि पंचायत सेक्रेटारि दंनाय र बर सिनी ताबकने जे मनिटरिंग कमिटी बडी संजाक दमने बरक बाय एडजास्ट खाइ सामं खाया हेके बिना फिरिसि रेडक जे कोनो सिलेक्ट खाइ दंहांकाय आबो जे अरनि बीएससी चेयरमैन हेके बीडीओ साहेब हेके विलेज सेक्रेटारि दंनाय र बरक जार जार मुचुं दके बिना फिसिरि सिलेक्ट खायै बरक बाके प्रॉब्लम खायो अब सिमिया सुदो जेटा चिने उपयुक्त ताबक चिने भॉइस को बाता जे बिरचिपुरा रक बरक मान्यां तमने आबरक न ठीक मते यूटिलाइज खालायजाकिया सुदो आबो सिमिया रेगा तां थानेबो जत बरक मा तांया हेके चिने गोबां मा एरिवा तै लामा प्रॉब्लम अमाय सामं खायतिने जे कुनु विलेज बाय कुनु रिपोर्ट ना हायावै आलादा आलादा खालायै सामं खालाय तमने हेके विलेज कमिटी कुनु चिने जे ताबुनो चिने मनिटरिंग कमिटी चेयरमैन वाइस चेयरमैन हेके मेंबर रक तमने प्रत्येकटा वार्ड न कुनु फने सिंगावै सामं खालाय तमने अबन बागन चिने बेलबारि आरदि ब्लक प्रॉब्लम होई तंग अबन तैने चिने तिनि मेन डेपुटेशन अबन बागन जों सानाय तिनि मीडिया नि बिसिं तिनि जों सानाय अब हाय जुदि खालाय तन खांकाय जों तिनि डेपुटेशन जस्ट स्टार्ट खायो बस कां जाला जुदि तंग अब कखनाया बा अब हायके जुदि सामं खालाय तंखाय अब हायके बर रकना तिनि प्रत्येकटा एरिया नि चिने पाब्लिक न डिप्राइभ खालाय तंखाय जों बेलबारि ब्लक न दरकार नांखा तालारो अनिर्दिष्ट कालनि बागै जों बन खालायनाय हेके जों अर ब्लक नांया सामुंसे बान्याखौ जों ब्लक तंगिता मखायने अब हाय चिने आन्दोलन चलनाय बनतैनो सिने तिनिनि जे मेन डेपुटेशन लायदोंमोन कायबेसक सानमोन तै आंनो साइड गोबां मानसिनि तो सानमोन दङ एमजीएमएन देगा हेके चिने र ताबो रम दे बयस को बाता हेके चिने गोबां मा बेनिफिशियरि रक सिला खायतेने माने डिवाइड खालाय जागि दङ अब हायकेनो जों 11टा पॉइंट तैनो दिनै जों जे जगाव जों मेमोरेन्डाम लनाय जों कपि टु भिडिअ कपि टु एसडीएम अबनो तैनो जों जानकनाय अब हायतेनि जों सामरक जों चालाय दं तो बेलबारि ब्लक या जत ब्लक न डिप्राइड दं तंखा तामनि हिमाले उट पायनाय सरकार गठन उमानि परे जत ब्लक न खगुइ हुई सामं खालाय तलायखा तैसे अरबो तामने खगुइ हुई सिमिया सामंबो करिं तंखा तामनिखाय बीजेपी रक अरबो ब्लक रक दखल खालायना नायो एमनकि विलेज पर्यन्त दखल खालायना नायो अमहायिं तंखा ताई ब्लक नि सामुं त जों नुकजाक अरबो बृद्ध भाता থেকে आरम्भ खायै निने अरबो बीपीएल रेशन कार्ड अब आरम्भ खायै विधवा भाता बृद्ध भाता निने विकलांग भाता अबरक जतनो डिप्राइटिंग मखा जे माना उपयुक्त बरक मायांगै तंखा रेशन कार्ड बा माहायनो ताइसे लामा तै कारेन्ट अबरक डब्ल्यूएस नि सामुं रगबो अब पाइप रक जे जागा नांगमानि ओ पाइप रक कामकै रजागियां तंखा सामुं थिक मते यांगै तंखा बाक्सा के सामुं मान फानो अब खगै हुयै अबनो कै अबनो चिनि अब लामा तै कारेन्ट अब उंगानि नांगो विशेष कै तैनि प्रॉब्लम लामानि प्रॉब्लम अबरकनो तैनो जों तिनि ब्लक डेपुटेशन दिनाय जाहाथे खगै हुयै बे सामुंता खलायथुं
अब ताहनानि मिलिफानो सामुमा खालामलायनाय ओमहाय आबोनि बागैनो दिनै ब्लक डेपुटेसन रिनानै थाङै दङ ताम हंखाय जे भिडिअ बिसेसकै बेलबारिनि ककना सावानो बेलबारिनि भिडिअ बायथ' जों वासेपान मालाया आंनि जे वासेपान मालायाखौ अथच आं आरो अंक खालायगा भिजिट खालायफुनो प्रब्लेम अनेक प्रब्लेम नुक जाखा এবং পঞ্চায়েত সেক্রেটারি নব जों नुखा आरो बिनि PDF फान्ड सोबाय मैया बिनि FFC नि जे रां थांमारक अबरक सोबाय जायगा तामगांगाय सोबायना थांतानि PDF नि फान्ड सोबायना थांतानि भिडिअ न रहक हांगाय भिडिअ सिगनेचारिया अबरक कत किसु प्रब्लेम अब भिडिअ नि उपराव बरक सालायो बेलेम खालायो भिडिअ ओमहाय काम खालायनानै नाया ना खालायना दादों ना खालाया दा बिन मुसुं तैदा खालाया ओंगै दं अथच ब्लक प्रचुर रां दङ किन्तु साम खालाय जायगा ओंगै दंखा ए बिषय रक्त तैनो जों अब्रंनो वान सुगैनाय बुंनि जे कक मानैनो जों दिनै अबब जों आरो सालायानो कक सालायनाय डेपुटेसन बताम कक सा बियां सामु खालायजाक दं अब जतन जों दिनै ब्लक हाबैनाय डेपुटेसननि माध्यमे जों अब चेतरिनाय जानाय हामबाय।